Welcome to back my Raju Donsi YouTube channel. नै आं दिनै लोगोफोर आरोबाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। आङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। माने जोंहा ओइ नोलोबारि होननाय जायगायाव आरोना जोंहा आनसलिकनि बाथौ मिटिं दं। बेयाव माने बन सिननायनि दिनै सोबखौ लेंहरदों गामिनिफ्राय। आङो दिनै बेयावनो थांनो नागिरदों। आंबो दिनै बन सिननो थांगोन आरो। ओंखायनो आं माखासे माबायदि हायो हाया बेखौबो एसे खोन्थालांसै। नोंथांमोना आरो दिनै आंजों नायलांबाय थादोलाय माबायदि जागोनथाय बन सिननाय माबाया हाबाया खामानिया बेखौथ' बारा हुदा बनथ' सिननायनि बारा हुदा गैया। अब्लाबो आं एसे सिनहैनायनोसै हागोन हाया। ओइ जारौ मुजाबो नागिरफैद'। मा होनो मुजा नङाबाथ' आखाइनोथ' मुजा नांगोन नङा होमबा? एसेबाबोथ' मानसिनाव हुदा थाग्रोनांगोन ना सिननायनिबो। ओंखायनो दा एसे मुजा लांफानोसै आङो आखाइयाव गाननो मुजा। नङाबा आखाइया एखेबारे अबस्था थानाय नङा माने। नङाबा माने आखाइया मा होनदों अबस्था जानाय नङा। ओंखायनो आङो मुजाखौ नागिरनो खोन्थादो र' बेखौ एसे खुलिबाय नै मुजा नागिरसै एबार र'। इयाव दंमोनलै गारियाव आंना मुजाया। आइयाव एसे खोन्थानोसै र' मुजाखौ अबाव दं। आइयौ नोरैसो दंमोनलै माथो बाब माथो मा बुस्थुलै इफोरलाय। नै माथो डिसग्लासाबो नै। नागिरलाय अबाव थाखो? बेजों ओमफ्राय मोनसेया नै मोनबायना हैलाय ओमफ्राय मोनसेयालाय नै बेखौ गानाबा जानाय नङा माने हानाय नङा आङो बन सिननो। नै मालाय थांजोब्बायना बन सिननो ओंखारबाय नै एबार आं मुजाखौ लाबाय नै। मुजा लायाबाथ' हानाय नङाना आङो। बेजोंहाय गाननानै सिनाबा आखाइया मा जागोन आंना नुदोंना? बेखौ लाबाय आङो। ओमफ्राय दाना रुवाया अबाव दं नागिरनोसै र'। रुवाया अबाव दं नागिरनि। अबेखै दंलै जोंना रुवाया? हो हाब मा बन सिननोसैब्रा ओरैनो ओरैजाय। नै मा होनदों आं माथो बन सिननो थांनो नागिरबाय मा होनदों? मा होनदों आया? आयौ नोङो बन सिनहैगोन? मा हाया? माला बन सिनखोरा? बेनोथ' जादों दा खोथाया। आं बन सिननो एसे माने आंखौ माने सोबबो हाया जोंबाय दोनदों हायाबो होनना बुङो हाया होननानै। ओइ बैनाया माबा लादों नामा? नों रुवा लादों नामा? रुवा गैया? बन सिनग्रायाव नै हाब मा इथाखौ बिदि हास'यो? माजों हायो? खर'जों हाजायोना? माथो खर'दाबो माने इथाखौ रुवाया बर' नागिरनो आं। लै न'फ्रानो सेजुल जायाखै दाबो माबोरै जाबावनांगौ जाखो माला बानायखांगोन बिसोरो। बोरो रुवाया नागिरदां अबेखै दङ रुवाया? अबेखैब्रा बन सिनग्रायालाय? नों आफा रुवाया अबेखै दङ? नै बेनो नामा रुवाया माथो फारसे जावख्लालायनायसो गावख्लालायनाय नै। बेनो? नै बेखौ आं लाबाय रुवाखौ दाना। उननो हाब उनबावलायसो। खोख्लैयो रुवाखौलाय। जाबायखोमा लुदो। नुवाखै नामा नोङो? हैद बे जामजोब्बाय नै रुवायानो। अरखिजोंनो हायो? रुवाया जामजोब्बाय एबार थांसै फान्थाया। रुवा लाबाय नै ओरै बोरै लायोब्रा रुवाखौ बिदिसो बानो खोमालै। बिदिसो बानो खोमाथ' आरो होलांथारसैलै एबार माबायदि बन सिनोलै नायथारनि र'। सासे लोगो मोनबाय र' नै सासेयाबो फंबाया फैगौ बाला रुवा लानानै। हरदो आं बानोसै नों सालायदो। फंबाया फैबाय नै जों सानैजों होलांसै एबार। गंनै जाबाय होलांसै सोर सासे बांसिन सिननाय नायनि र'। आं हायोना बे हायो। बनानो गासिबो गासिबो एबार होलांबाय नै सानैजों माबायदि होयोसो होथारसैलाय नै जोंनि लामाया माबायदि लामायानो गाज्रिथारलै लामायानो ओरैबायदि गाज्रि लागाव थौबाय था जोंजों दिनैबो माबायदि मजा जागोन जायगासिम सहैबा बिसोरबो एसेबाव थांलायदोब्रा अबावलाय अबे बेयाव बेलाय अबे बेयाव मा जायगायाव बेलाय मा मन्दिर नोलोबारि मा मन्दिर बै लोगोफोरसै बै बन फैबाय थादों बिसोरो सासेल' माथो बेना रुवाया बिराद बुरजा आयौ नों होथारसिगोन नामा माथो रुवायानो मोनथामानि नोंना आखाइ फारब्रै बुक लायगल নহয় पुरा एक एनार्जी हुआ के खाई जा मारो न लेंबायानो नै आइदों কাশিন্দা নকৰিবি না ঐ খোৱা হৈছে নাই ওয়েলকাম খোৱা হৈছে নাই হৈছে কি ন বল মানে एसे दहाय फन जानाय नालाय सेमखाबाय एबार गोमोलांखानोसै ओइ भाइटि दै আহিলো या তোর ভাইটি तारिख जारा साबखानोसै नै जानाय जायगायाव साबखानोसै जगा आছেন নাই र চাই লৈছো আগত লাগাও পানী অ মিঠাই
एनेका भुक लागिले आरामसे खायजां आरो मा ओइ जेबो नङालै ओंखाम जानो फैदों ओंखाम जानो फैदों ओंखाम आंनि राजासो नोङो ओंखाम जानोसै ओंखाम आंनि राजा ओंखाम जानोसै याद कट खालि আছে ভাইকো কালি কট আছে ইয়াত ন খালি ইয়াত লাগাও তাক খৰি ফালিবলৈ একেবাৰে বল হ'বগে ইয়াত অলপ দেখুৱাই দিম কি কি বনাইছে চাওঁ এনেকুৱা মিচিং ড্ৰেছটো কেনেকুৱা লাগে চানা বঢ়িয়া লাগিছে লগা নাই পকৰা চিকৰাগে এইটো চব মিচিং ছোৱালী দেই চাবি চা এনেকুৱা ধুনীয়া লাগিছে লগা নাই ক কোনোবা ডেকাবিলাকে চাই কেনেকুৱা লাগিছে ক এইটো চা অঁ এইটো কি মাংস ইয়া মাংস ইয়াৰ মেইন ইঞ্জিনিয়াৰ কোন হয় আপুনি নেকি দেৰি মানুহটো একেবাৰে ভাল লগা নাই নহয় ড্ৰেছটো সাজা নাই চলো এবাৰ ভাতটো খাম ক'ত ভৰিম লাইয়াও নুদোঁ না লাইয়াও फैबाय जोंनो खुले ओंखामा बिदिनो लाइटथ' नङा लाइटआव ओइ मिथाइ आराम কৰিম আৰু দেই মিটিং আছে বুলি কৈছে তাৰমানে খৰি ফালিম এনেকুৱা ৰাতিপুৱা খাইছিলোঁ নহয় এনেকুৱা ভোক লাগিলে এতিয়া বৰেকে ডুবাই যাম দেই লাগাও नै बेदराफोरखौसो मोजां खोन्थागोरसै आं फार्स्ट टाइम हालाव দিয়া কি দিবলৈ আছে দিয়া পটাপট দিয়া এনেকুৱা ভোক লাগিছে দিয়া পটাপট দিয়া এইটো কি গিলাচ কি দিব গিলাচত মদ কি মদ এইটো কি আচাৰ নেকি দিয়া পটাপট দিয়া এনেকুৱা ভোক লাগিছে দুটা গিলাচ দিব লাগে ন এইটো পানী এইটো কি এইটো পানী এইটো কি ঐ ভাইটি গাহৰি আমাৰ এইটো মিচিং আৰু বড়ো ফেভাৰিট গাহৰি লোকেল ট্ৰেক্টৰ তুমি কি দিছা পানী তুমি কি আনিছা আচ্ছা লাগাও দিয়া বৰাপং তুমি কি লিখা আচ্ছা বসুমতাৰী মিচিং জানে নাজানে মিচিং আহোঁ তাত কিন্তা আমিন অকণ বিজুলী বসুমতাৰী মানুহটো চাই বাৰু মিচিং লিখিয়া লগা নাই আইয়া বেষ্ট অফ লাক বাকী ক'ব কম ভাল আছো দে চাইমত saimot orang first time नै बेखौ जोंनि धेमाजियाव मोनो धेमाजियावल' saimot বঢ়িয়া হেল্ল' দে খালো তাৰপাছত এইটো মই গাহৰিটো আগত টেষ্টিং কৰিম আগত টেষ্টিং কৰিব আৰু কি লাগে দেই বঢ়িয়া এবাৰ হৈ গ'লাংছিলাই লাগাও চলো जाखांबाय दायो एबार बनसिन हाजिरलाय नै मा बसिना मा जिरायबाय थाखो बिसोरो सिनखाबाय नामा थांसेसोनो हाबाब बोरायलाय माथो माब्रै नोंना खर' मा जाजोबखोब्राय खासिबो जाजोबबाय सिनना सिनाखै पास फैदों दे खोन्थानोसै दायो बन सिननायखौ मा सोरबा सिनो सोरबा नायगासिनोसो माथो मा होनो नोंसोरो फैबाय नामा लागाव सेंग्राफोरनि बोलोखौ नायनो र' बिसोर मादि सिनदों मुलि खोन्थानां होना होलै रुयाव ओइ वाला बा खोन्थानो माथो नोंसोरलाय नायनि र' बाव लागाव माथो सोखावनो हाया एबाराव होनसै र' ट्राइ खालामनि आंबो बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै फार्स्ट बन सिनगोन आङो खोन्थानि र' खेबसेयाव माने खेबसेनो थुब्ला गावनो गावा नायनि बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनैसो फार्स्ट बन सिननां फै जय विश्वकर्मा बाबा आयु माथो आखायालाय आयु माथो बोरै हो udah nih iya mulai udah dulu mana udah raste naik nengok borai sini nengok dua ledang so dua ledang ai aku apa ai borai ini semua pak mama enak ini borai ai lagau udah nak bosan sabuk orang wah kau Nei. Neng arung nanggung berai, bara kasih senengah. seneng deh. Angkat situ. Lagu betul nak, badi cubla-cubla ke yang.
खेबसे माथो खुनायाव गोलोमजोब्बायलै खस्थ' दंलै आखाइ गोजा जाबाय आं माने बेलेग इउज खालामनांसिगोन माने मुजाखौ लायनांसिगोन नङाबा जानाय नंला नायबाय थादो आरोबाव जाहाय खोन्थालांबाय थानोसै एसे नै माथो मोनसे सिननावनो जाबायदि गोलोमबाय नायबावनोसै मोनबेसे सिननो हायो ठीक আছে होथारबाय नै एबार बन सिनना गाव गाव फारा फारि हाब माथो आंखौलाय खेबनैसो होनायावनो बाला नै बा माथो एसेयावनो गसोगारोलै माथो ओंखायनो मोजां खामानि मावमारनांगौलै मोजां मोनो माथो मावनानै एसेयावनो गोलोमदों नै दा माने मा जाबाय माने बनखौहाय जायगा मोननै दोनदोंनो माने ना मोनसेया जाहैबाय ओइ जोंनि फिल्डआव बल फिल्डआव आरो ओमफ्राय मोनसेया बेयावहाय नैबेनो जाबाय जोंना आलायखुंग्रि बाथौ मन्दिरा खिन्थु बिराद दुखुनांथाव बाथ्रालै दुखुनांथाव बाथ्रा बेयाव जुदि सप्तायै जुदि नोंनाय सप्ताहै जाबो बेयावहाय ना ओमफ्राय जोंनि माखासे बे माबाफोरनि थाखाय नायोबा माने बे मन्दिरा बेबायदि जानाङामोन आरो ओरैबायदि मोजाङाव जानांगौमोन मा खालामदा उफाय गैया नैबेबो नखाय ना बाउन्डारियानो दं ना मा दं खिन्थु बेलेग जाथिफोरनि मन्दिरफोरखौ नुयोबा माबायदि नुगौमोन आयु हर दालागै जोंख्लाबजोबसिगोन बियो जोंनि मन्दिर नालाय हनै गैया रावबो नायसनथारा माथो लेदारफ्राबो मा बुंनो दा लोगोफोर मेहनत खालामबा माबायदि जायो नुदोंना लागाव वा गुजोब्बाय वा मानसिफ्रा होदों खिन्थु आंना बागा जोब्बाय मोनथाम सिनबाय आं मोनथाम थुख्राथाम सिननाव नुदों मादि गोलोमदोंना आंना जोबथ'बाय आरो माने गैलानोसै नै मोननै मोनथाम बुथारसै नै ओरै बुरजा जाबाय सिननाया औ इसोरो बोरै सिनगोन बेखौनो मिथिला बेसो खोन्थाना सोरबा सिख्लाफ्रा नांगौ बायलै कन्टेक्ट खालामनो हागोन नै इसोरो नै बिसोर साथाम सेंग्रा नै ओरै नुदों ना मोजां मोजां नै नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नै ओरैहाय बेथ' एकदम सासेया माबा बायदिसो बिसोरनो हारा हाराखौसो होबाय तेरि जोब्बायलै थांसै थौदो हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिसिमल' मानो होनबा बारा हेभिथ' जानाय नङासै बायदि मोनबाय आं मानसिफोरखौहाय जास्ट माने बन सिननायल'सोमोन नालाय ओरैजाय नै सानैया दंबायो इसोर सिनगासिनो बारु जोबसिगोन जोब्बायानोसै ओरैबो खावसे दंमोन नालाय खावसेयाबो जोब्बायानो मोननै ना मोनथाम थुख्राल'सै बेनिखायनो माने दिनैनि भिडिअखौ आं सानबाय सोरबा जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो होदो लोगोसे आरो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो होमबा थौदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय थौदोलाय लोगोफोर बिदिबा होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय टाटा